हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो आं दायो फुंनि टाइमावनो दा भिडिअखौ स्टार्ट खालामबाय दायो नै जोंहानि आइ बिखुनजो आरो आफा बिहाव सानैबो ना बोदों फुख्रिया बारा गिदिर नङा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ ना बोनाय नायदां ना बोनाय बिथिंबासो मोनखो आरो खारि जिरबा नाय खालाय माबाया माने बागो लांसै नाबो बयलार बेबुबो आरो हरावबो नाबो आरो माबाबो मा होनो बोरमा बेबु जाबायानो दिस जुबुनाय ना Namo. खर'नि बारलायो Namo raja. Mai no thole mai chale. Apa ini? Apa sih? Apa? Apa ya? Apa gini? Oh, sih lah. Iki sana. Sih apa kerja? Sana. Hashtag. Iseng. नै बेहाय मैद्रु रुगासिनो आरो रुग्रोखाबाय गोदौबाय नाखौ दाहाय एवफ्रामनानै बेहाय होना होसिगोन रेबबाय थाथोंसै बियो दायो आं बेवहाय ना एवफ्रामना लानोसै नायाव संख्रि एसे हरग्रोबाय दायो आं नाखौ हरनोसै मैद्रुजों जालायनोसै दिनैबो आं दायो नै पियाज हाना लानोसै ना बाथोनाव होनो थाखाय ना बाथोन देनायाव होनो थाखाय आं दायो पियाज हाना लानोसै एवफ्रामनानैसो होगोन नालाय आङो आलुखौ हाना
ओंख्रियाबो नै मोनबाय नायानो सिङावसो थाजोबबाय बिराद टेस्टि मोदोमखाबाय आं एसे साखिनानै नायनोसै गोथाव जाखाबाय बाथोननि थाखाय दायो नै रेडि जाजोब्बाय आंनियाव सामब्राम गुफुर एसे लादों आरो नै बियो जाब्रां गरनैसो लादों मेजेरनायनि आरोना ओमफ्राय नैबे बानलु एवनानै लाबाय आरो नैबे दुनिया ओमफ्राय आरो नै बियो पियास एवनानै लादों आरो नैबे ना खर'खौ बाथोन देना जानो बिराद मोजां मोनो आङो गोथाव जाना जायाखै जादों न'नि मैगंखाय गोदैथार जादों ना बाथोन बिहाव बिखुनजोनि अननायाव बोथिसे ना मोनजालायबाय न'नि फख्रिनि गोथावनो न' सिङाव जानायखाय खोमसिसिम मानसिखौ बिदिबा जों जाबाय थानोसै ओंखाम जाखांनायनि नै दानिया गय जानोसै आं गय सेन्देल गोदान मोनना बिराद फुर्ति बाबु पाय दै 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 रिया फायबाव सेन्देल गोदान मोननासो थाबाय मारबायलै गोलावनो ओइनिफ्रायनो फैबाय दे फै दै नै खिया नै मवा गाखो थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंनि चेनेलाव जाय गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय